खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे सोरगोआव थानाय आफा इसोरखौबो बे समाव आङो हाजासे हामबाय होनदों मानोना बे इसोरनि गेदेर अननाय हेफाजाबजों जोङो दासिमबो बयबो गोथाङैनो दङ। आसा खालामो नोंथांमोनाबो बे गोथां फोरबोनि अननायजों बयबो गाहामैनो मोजाङैनो दं होननानै साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, आङो नोंथांमोनजों दिनै मोनसे फिसा खोथाखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो थाखाय आङो बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। अब्ला थुदो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ जोङो सुरु खालामदिनि। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आङो आफा इसोरखौ हामबाय होना लाबा आङो थानो हाया, मानोना बे गेदेर इसोरनि अननाय हेफाजाबजोंसो जोङो दिनै बा नोंथाङा जों बयबो बे मोजांथार दिन समफोरखौ जोङो मोननो हादों। बेनिखायनो जोङो आफा इसोरखौ जोङो हामबाय होननो नांथारगौ। बेनि अननाय, बेनि हेफाजाबजों ना मा होनो लोगोफोर, जों मिथिस्लाबै बियो जोंखौ बासायना लाना फैबाय। जों मिथिस्लाबै जोंखौ मदद खालामबाय। जों मिथिस्लाबै जोंखौ एक्सिडेन्ट जानो नांगौफोरनिफ्राय जोंखौ बासायबाय। ना मा होनो लोगोफोर, जोंनि फेमिलि, जोंनि पेरेन्टस बिमा बिफाफोरखौ, जोंनि जाथि बंस'फोरखौ, जोंनि बिदा फंबायफोरखौ ना मा होनो लोगोफोर, इसोरा दिनै जों बिस्लाबै बा जों बियालाबा दिनै इसोरा जों मिथिस्लाबै जोंनो होबाय आरो जोंखौ मदद खालामबाय आरोखि। बेनिखायनो बे आफा इसोरखौ जोङो हामबाय होनो नांथारगौ। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, आङो दिनै बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों जे आंबो बिराद देहानि सैनांनायाव दङमोन दासान्दि, जायनि थाखाय थांनाय रबिबाराव इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोननिसिम लाबोनो थाखाय आं हाथाराखै। आरो मा जादों, आंहा बे थांनाय दिनखालि थांनाय रबिबाराव गिर्जायावबो दिनै थांनोनो हायाखै, मानो होनबा आंहा देहायावहाय बिराद देहानि मोनसे उसुस्थ जादोंमोन। नाथाय बेबायदि उसुस्थ जानायावहाय बेफोरबायदि जाहोननि थाखाय आङो गिर्जा न'आवबो सहैनो मोनाखै, बा आङो फोरबोनि गाहाम बाथ्राखौबो नोंथांमोननिसिम लाबोनो हायाखै। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननिसिम बेखौनो आङो सरि बा मिथिहोनो थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। आंनि देहायाव बेबायदि मोनसे उसुस्थ जादोंमोन आरोखि। आं बेखौ फोरमायजोबला, एसे आङो उसुबिदाबो मोनदों नोंथांमोननो खोन्थानो थाखाय बा मिथिहोनो थाखाय, माने एसे बिराद उसुबिदा जाथारदों आरोखि, बेफोरबायदि आरोखि। अब्लाबो इसोरा बेफोरबायदि उसुबिदानि गेजेरजोंब्लाबो बारहोबोबाय, सौसिबोबाय, जेखौ सैनो हायाखैमोन, जेखौ सहायनो हायाखैमोन देहायाव मोदोमाव, बेफोरनि गेजेरजों इसोरा दिनै बारहोबोनानै आंनो बे मोजां सम खाबुखौ होबाय आरोखि। बेनिखायनो आं बे सोरगोआव थानाय आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो बे भिडिअनि गेजेरजों लोगो मोनलायफिननो हानायनि थाखाय आं हाजासे हामबाय होनदों आरोखि। ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, जोङो दिनै जेखि समस्यायाव जोङो गोग्लैया मानो, जेखि समस्यायाव जोङो सैनानै थानाङा मानो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव, ना मा होनो लोगोफोर, जोंनो बाइबेला दिनै जोंनो फोरोंदों जोङो जब बादि दिनै जोङो जानो नांगौ। जोङो दिनै बयबो मिथिगौ जबनि बिसय, ना मा होनो ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो दिनै बयबो मिथिगौ, ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै मिथिगौ जबनि बिसय। जबा माबादिमोन? जबा सासे उस हादरनि, सासे सानजा देशनि बिराद धोनि मानसि आरो बिराद इसोरखौ गिग्रा मानसिमोन। नंगौना नङा लोगोफोर? बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों। आरो बेनि इसोरखौ गिनाया आरो बेनि इसोरनियाव धोरोमियायै जिउ खांनाया इसोरजों नामजादा दिनै मोनजादों। आरो मा, बाइबेलाव दिनै जबा दिनै जायगा मोनदों, जायनि थाखाय जायनि थाखाय इसोरजों आरो सैतानजों जबनि थाखायनो मोनसे बादायलायनाय जादों जबखौ लानानै। ना मा होनो ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, दिनै जोङोथ' बाइबेलाव फरायबा जों दिनै बयबो मिथिनो मोनखायो दिनै जबा माबादिमोन, जबा माबादि धोनि मानसिमोन। बेनिफ्राय सानजा देशआव बेनिफ्राय धोनिसिन आरो धोरोमियासिन रावबो गैया होननानै
बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों ना मा होनदों लोगोफोर जबा दिनै बेफोरबायदि दिनै मा होनो फिसाजो फिसालाफोर दंमोन आरो बिहा धन सम्पति मोसौ मोसा गादा बोरमा मेन्दा हाजारजोंसो खोथामोन बेनि धन सम्पतिफ्रा ना मा होनो लोगोफोर नाथाय सानसेखालि मा जायासैनो जेब्ला फोरबोनि आरफफ्रा इसोरनि आरफफ्रा इसोरनियाव ज' जादोंमोननो बे समाव सैतानाबो बे इसोरनि आरफफोरजों दंहैफायोमोन सोरगो रायजोआव अब्ला बे समावहाय फोरबोआ सैतानखौ नुनानै सोंबायसोनो नों बबेनिफ्राय फैखो सैतान होनब्ला बे समाव सैताना बुंफिनबाय आङो संसार गासैनिफ्राय संसार गेजेरनिफ्राय गिदिंनानै आङो दिनै फैदों होमब्ला बे समाव फोरबोआबो सोंबायनो आंनि जेनाखि लें जबा नोंनि मेगनाव गोग्लैयाखैथ' नैबेफोरबायदि सोंबावबायसो आरोखि फोरबोआबो इसोराबो दिनै जबखौ अब्ला बे समाव सैतानाबो दिनै साखि होनो नांदों दिनै जे जबा एसेबां धोरोमिया बेफोरनि सोमोन्दै आरो जोबनायाव बुंदों सैताना फोरबोखौ नोङो जबनो आग्लाय बिग्लाय सम्पति होनायखाय नोङो जबनो थोजासे बेनि सम्पतिफोरखौ एरहोनायखाय बेलाय नोंखौ खुलुमखागोन बेथ' मोजाङैनो थाखागोन बेनि धन सम्पतिखौ नोङो बेंनानै दोनबाय नालाय बियो मोजाङै थाखागोन बेफोरबायदि होनबाय आरोखि अब्ला बे समाव सैताना होनबावदों नोङो बेनि दंनाय मानिखौ सेनानै लाफिनसै नोंखौ नोंनि मोखाङावनो बा जायगायावनो नोंखौ निन्दिगोन बियो नोंखौ खुलुमनाय नङा होनब्ला बे समाव फोरबोआ सैतानखौ होनदों ओइ सैतान जबा नोंनि आखायावनो दङ नोङो बेनि जिबनखौल' नोङो आद्रि खालामनो मोननाय नङा बियो नोंनि आखायावनो अब्ला बे समाव बेफोरबायदि अधिकारखौ मोननायखाय सैताना सोरगोनिफ्राय ओंखारबोनानै मा खालामदों मिथिगौना बाइबेलखौ फरायब्ला जों दिनै मिथिनो मोनगोन जबनि 7:1 ओरै फरायबोब्ला गाहायाव फरायबोब्ला जोङो बेखौ मोननो हायो मा होननानै बुंदों बेनि धन सम्पति बेनि फिसाज्ला बेनि लेंफोर दाहोना रुवाथिफोर मोनसेनिफ्राय मोनसे गासैबो सैताना फोथैजोबदों मा अख्रांनिफ्राय अर खोख्लैनानै मेन्दाफोरखौ बोरमा मेन्दाफोरखौ खामथारहोदों दाहोना लेंफोरखौ सिथारजोबदों आरो मा जबनिसिम साफाल' सहैयो जबनो खोन्थाहैनांगौनि थाखाय बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों ख्रिस्टियाननि अनज्लायग्रा लोगोफोर अब्लाबो जबा थैनानै गासिबो थांजोबब्लाबो फिसाज्ला फिसाजोफोर धन सम्पतिफोर गासिबो थैनानै थांजोबब्लाबो बियो फोरबोनि जेंना खोथा फंसेबो दिनै बुङाखैनो बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों ख्रिस्टियाननि अनज्लायग्रा लोगोफोर अब्ला जोंबो दिनै ख्रिस्टियान जेसेबांनाखि दं जायफ्रा दुखु खस्थ' बेरामजों सैनांनानै दङ जेरै थांनाय सप्तायाव आंबो ओरैबायदि सैनांदों जे आङो बुंदों सैनांनायजों फोरबो नोङो आंखौ नोंनि रायजोआवनो दिखोदो आंखौ खुनुरुखुम सोरगो रायजोआवल' हाबनो हो नाथाय नोङो आंखौ लांदो जाबाय आरोखि दुखुजों आंबो बेबायदि बुंफ्लांदों आरोखि सैनानै थानो हायैनि स' ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर आरो जबनिफ्राय दिनै जों बेखौनो सोलोंनो हायो जबा बेफोरबादि सैनांनायाव थाब्लाबो फोरबोनि जेंना खोथा फंसेबो बुङाखैनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबायफोर दङ आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो खावलायनो लुबैदों फै जोंबो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर जोंबो दुखुआव थाब्लाबो थैनांब्लाबो जोंनि गथ' गथायफ्रा थैब्लाबो जोंनि धन सम्पतिफ्रा जोबस्रांलांब्लाबो जोंहा गोबांथार खहा आद्रि जाब्लाबो थांनानै थानायाव जोङो जब बादि फोरबोनि जोङो खोथा फंसेबो जेंना बुङालाबा जोङो मा होननानै बुंनि फोरबो आङो लांथियायै फैदों आङो लांथियायैनो थांगोन आरो नोंनो आंनो होदोंमोन आरो नोंनो गासैबो लाफिनजोब्बाय ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर जबा दिनै इसोरखौ बेबादिसो बुंदों आरो मिथिगौना जबा जेब्ला मोदोम गंसे माननाय गाराय जानानै देगावजों फुनांलायगौ जायो गावनि मोदोमखौ
आरो बे जेब्ला हाथफ्लायाव जिरायनो गोनां जाबावदों सैताना बेबायदि नासयबावदों बेनि देहायाव जिउखौल' आद्रि खालामनो होयैखाय इसोरा बेनि देहाखौ नासयबावदों जेब्ला बेनि देहाया बेफोरबायदि गारायजों बुंफबो अनजाग्रा लोगोफोर मा जाबावासैनो बेनि आंगोनि असे हिन्जावा जबनिसिम फैनानै बुंबावदों मा होननानै बुंदों बाइबेला मिथिहोयो दाबो नोङो इसोरखौ फोथायबावो नोंनि इसोरखौ साव होनानै नों मानो थैयाखै बिराद दुखुजों जबनि हिन्जावा जबखौ बुंफैदों ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर अब्ला जबा मा होनदों नोङो गुबुन हिन्जावफोर बादि नोङो बुंबाय नोङो गुबुन हिन्जावफोर बादि बे फोरबोखौ मिथियै इसोरखौ सिनायनो रोङै बायदि नोङो बुंबायसो होनना बुंबावदों जबा गावनि हिन्जावखौ आरो बुंबावदों जबा फंसे बिराद गिदिर बाथ्रा जोङो फोरबोनिफ्राय सानफ्रामबो गाहामखौल' जोङो मोजांखौल' जोङो नाजावनानै लानांगौ खोमा होननानै बुंबावदों बाइबेला दिनै जोंनो मिथिहोयो जोङो गाज्रिखौबो बा सैनांनायखौबो जोङो फोरबोनिफ्राय जोङो नाजावनानै लानो नांगौ होननानै बुंदों जबा स' नायदो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर दिनै बे जबनि बिसया जोंखौ फोरबोनियाव दुखु समस्या फैब्लाबो थांनानै थानो थाखाय बोलो सक्ति होयो ना मा होनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंबो जोंनि दुखु खस्थ' जिबनाव जोङो सैनांब्ला जोंनि जिबनाव देरहानांगौनि थाखाय आंबो बुङो जोङो जब बादि सैनांब्लाबो फै जोङो फोरबोनियाव जब बादि फोरबोनि जेंना फंसेबो बुङालाबा जोङो जब बादि जोङो थांनानै थानि ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर आंबो ओरैबायदि सैनांदोंमोन बै दिनखालि ओरैबायदि सैनांदों माने थैनायनिफ्राय साबसिन आरो जेबो गैया होननानै आङो मोनदांदों आङो बे समाव बिराद थैनो गियोमोन मोजां समावहाय नाथाय ए दिनखालि मा जादों आंबो थैनोखौनो गियाखै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर थैनोसो लुबैदों बेफोरबायदि आरोखि बेनिखायनो बे आंनि गुसुं भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो शेयार खालामबाय ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर जोङो दुखु निदान सफैब्लाबो जोङो जब बादि फोरबोनियाव गोगोम बोलोग्रा जों गसंथानि आरो जोबनायाव जबा मिथिगौना देरहानायखौ मोननो हादों आरो गोबांथार 3 डाबल फोरबोनिफ्राय 2 डाबल फोरबोनिफ्राय धन सम्पतिखौ मोननो हाफिनजोबदों आरो बियो बिसाजो बिसाज्ला थैजोबब्लाबो बिसाजो बिसाज्ला मोनफिनजोबबावदों आरो मा 40 बोसोर जबा जोरदों होननानै बुंदों बिमायं फिसानि मोखां नुलायलांदों होननानै बुंदों आरो बेनि जबनि बिसाजोफोरबादि माने नायनो समायना रावबो बेफोरबायदि उजियाखै बाइबेला दिनै जोंनो बिदि मिथिहोबावदों आरोखि बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो शेयार खालामबाय स' हामबायसै जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनाव क्लिक खालामदो जेन' बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअखौ मोननो हानाय बायदि आरो नोंथाङा नोंथांनि लोगोनो आंनि चेनेलखौ अन्नानै शेयार खालामनानै होदो जेन' फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो हानायफोरबायदि हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय